दैदेनदों जे आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि जे दा बावैसो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारिमोन बिथाङा आरो रिजाइनेसन होआखै बबेखानि बिबानखौ सोलायनानै होबाय राजु नार्जारिया इउपिपिएलनि गाहाय नेहाथारिमोन एडमिनिस्ट्रेटिभनि आरो बिथाङा दतमा बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि महरै गसंदों फैबाय थानाय एमएलए बिसायख'थियाव आरो बिथाङा बानबुंथिबाय थादों जे 125 एमेन्डमेन्ट बिल जानो थांगासिनो दङ रायजो सभायाव पार्लामेन्ट भारतनि संबिजितखौ सोदांनो थाखाय अलरेडि लकसभानिफ्राय रायजो सभायाव दंहैयो रायजो सभायाव 3 गाहाम एमपि दङ इउपिपिएलहा आरो बे इउपिपिएलनि 3 एमपिआ जोबोद जरदार भाबै बे 125 बिल एमेन्डमेन्टखौ खालामहोनाय जागोन बुंनाय जादों जुदि बिल एमेन्डमेन्ट जायोब्ला अब्ला बिटिसिआ फैगौ जुलाइ दानाव ख्रेम बायगोन बुंनाय जादों आरो रन्जन दैमारि एनडिएफबिनि आफादगिरिमोन बिथाङा एनडिएफबिनि आफादगिरि रन्जन दैमारिया दा समाव जेलाव दं बिथांखौ जेलनिफ्राय लाबोनानै बड'लेण्डनि इन्टारिम सरकाराव बिथांखौ चिफ बानायफैगोन होननानै बुंदों राजु नार्जारिजों लोगोसेनो बुंदों जे फेरेंगा बसुमतारी रन्जित बसुमतारी गोबां दैदेनगिरिफ्रा गामि बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों जे एबाराव हाग्रा मालारिया जुलाइ दानावनो जोबसिगोन बिथांनि पावारा बुंदों आरो बुंदों जे थांनाय बिटिसिनि एसेम्ब्लियावबो जुन दानसिमल' खालामनाय जादों बाजेटखौहाय दा बेखायनो जिहेतु मदिया बुंहरदों होनना बुंनाय जादों नरेन्द्र मदिया बुंदों भारतनि गाहाय मन्थ्रिया बुंदों हाग्रा महिलारि नोंथाङा माने बिटिसिनि बाजेटखौ जुनसिमल' दानब्रैसिमल' खालामनो मोनगोन माखासेखौ खालामनो मोना ओरै बुंहरदों होननाय जादों दा बेफोर बिथिङा माने रायजो राजाफोरनि माने गोसोआवहाय उगुल थुगुल जादों आसलथे आरो इउपिपिएलनि बिजाथि दतमानि बिजाथि राजु कुमार नार्जारिया बुंदों जे एकदम गावनो दंथारो 125 एमेन्डमेन्ट माने ड्राफ्ट खालामनायावहाय प्रमद बर' दं जाहैदों दिपेन बर' दं आरो खोरोमदाव दानि एबसुनि आफादगिरि दा बै बिथिङा रायजो राजानो गोसारनानै दंहैयो दा बे बिथिङावहाय अमर सिंह ब्रह्मआ मा बुंनो नागिरो दा बे एबसु बा इउपिपिएल बे मोननै आफादहा बुंनो थांबा राजनिति गेलेनायाव बिथांमोनहा रायजोनो माने फोरमायनो रायजोनो बुंनो जेबो पइन्टसानो गैला थांनाय 5 बोसोर माने गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट जेनोखि बिथांमोनहा दानो हादोंमोन 2020 नि 27 जानुवारिनि बिटिआर सुक्ति मथे दा बिटिआर सुक्ति एग्रिमेन्ट जानानै बिसोर बिनि आगोल जेसेबां रायजोफोरनि सिगाङाव बुंदोंमोन एसुरेन्स होदोंमोन बे एसुरेन्स होनायफ्रा न'खर साख्रि होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनाय आरो गोबांथार बुंनानै फोजोबनो हाया बिथांमोनहा बेफोरखौ मोनसेबो खोथा लाखिनो हायैनिनो थांनाय बिटिसि इलेक्शनाव जोबोद गाज्रि रोखोमै जेननांगौ जादों दा बे हिसाबै दिनै एसेम्बलि इलेक्शन फैदों बे एसेम्बलि इलेक्शनाव बिथांमोनहा माने रायजोफोरनि खाथियाव माने बुंनानै भट बोनायनि खुनु माने पइन्ट्स गैया जायनि फलाव बिथांमोनहा माने दिनै 125 एमेन्डमेन्टखौ माने लाबोनानै हाग्रामाखौ गभर्नमेन्ट बायसिगोन आरि बायसिगोन बेबायदि खोथाखौ बुंलाबायनायखौ जों नुदों दिपेन बर' एबसु प्रेसिडेन्टमोन बे समाव दाखालिसिम बे समाव मोनसे समाव बियो 125 एमेन्डमेन्ट जागोन गोबां माने डाइरेक्ट फान्डिं फैगोन हाग्रामा सरकार बायगोन बेफोरबायदि बुंलाबायदों दा आरो बे 125 एमेन्डमेन्टखौ जोंनो नांगौ बेखौ खालामनांगौ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बिथांमोनहा दाबि होदोंमोन खिन्थु आंहा गोसोआव दङ मास मोनसेनि आगोल दिपेन बर'आ आरो बुंफिनबावदों जे 125 एमेन्डमेन्टखौ जोंनो नांला गोदान बिल लाबोनांसिगौ 125जों जोङो माने खामानि गैला जोंनो बेखौ नांला बिदि होननानै सिरि थानानै दिनै इलेक्शन फैनायाव दिनै दिपेन बर' बा इउपिपिएलनि राजु नार्जारि बिथांमोनहा माब्रै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ बोरै माने जागोन होननानै बुंखो आरो बिथांमोनहा माब्रै बबे सर्सनिफ्राय माने बे 125 एमेन्डमेन्टआ जुदि जायोबा हाग्रामा सरकारा बायगोन 40टानि जायगायाव 60टा माने
LSC माने MCLA जागोन बे हिसाबै हाग्रामा महिलानि सरकारा दानथामनि गेजेराव माने बायगोन माबोरै बुंनो हायो बबे सर्सनिफ्राय जोङो मिथिगौ 125 एमेन्डमेन्टआ 2019आवनो बे जिनिसा फुथाब जादों राजनाथ सिंहआ बे समाव हम मिनिस्टारमोन बेनि उनावहाय बेखौ बहुत सारिजारि खालामनानै स्टेन्डिं कमिटिया बेखौ रिजेक्ट खालामनानै दोनदों बियो मालाबाबो दिनै 2000 निफ्राय दिनै बेसेबां गोबाव जाखो नोंथांमोना साननानै नाय हा प्राय 6 बोसोर जाबाय आच्छा अल आसाम ट्राइबेल अर्गानाइजेसननि आफादगिरि नोंथाङा मा बुंनो नागिरो 125 एमेन्डमेन्ट बिल जानो थांगासिनो दङ आरो बे जागोनबो मा होनना बुङो साथाम गाहाम एमपि दं होनदों बिथांमोना रायजो सभायावनो देखायसिगोन दा बे हिसाबैहाय माने जै नैबे जासिगोन बड'लेण्डनि थाखाय आरो रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गसिगोन जेलनिफ्राय गबोनानै जेलनिफ्राय बिथांखौ लाबोनानै बिथांखौ फज'फैसिगोन बड'लेण्डनि चिफ महरै बाथ्रायाथ' बै सिगाङाव थांबाय आं दा 125 एमेन्डमेन्ट बुस्थुआथ' मोजां जों नायबाय बुस्थुखौ बेखौ रावबो नाङा होननानै रावबो बुङाखै आरो बे एमेन्डमेन्टआ जोंनि बिटिसिआवल' नङा 10टा जेराव जागोन आरो दा बुस्थुआ नों बेखौथ' बयबो मिथिखाबाय बे जायोब्ला मा जागोन मा जाया रायजो राजाखौ थगायनानैथ' लाब गैया दा मोनसे बुस्थु होनाया गाज्रि जागोन आरो बिसोरना माने बे एमेन्डमेन्ट जायोब्ला बिटिसिआ बायगोन इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन आरो बेनि अनगायैबो जोंनि दा मानावनि जोंहा रन्जन दैमारि साबिथा जेराव दं बेखौबो जों असनमान खालामना जाबाय बेखौ CM खालामनानै बेखौ लानानै मानो पुलिस खालामबावो बेखौ गावसोर 5 बोसोर थाबाय दिहुननो हायाखै आरो बेखौ लाफानानै बे इलेक्सनाव बेखौ आरो बुंनानै रायजो राजाखौ थगायनानै भट बिनायाथ' बिराद गाज्रि जाथाव गन्डगल खालामो बेफोरबायदिनि थाखायनोथ' बिसोर थांनाय गभर्नमेन्ट थानायाव जेननांदों आच्छा दाउद हादरि बे 125 एमेन्डमेन्ट बिलआ बे बाथ्राया माने एजेन्डा गैयिनि इलेक्सनाव केम्पेइन खालामनाय पइन्ट मोनैनि बेखौ पइन्ट हिसाबै लाबोनाय आरोखि रायजो राजाखौ बोरै फुस्लायनो हायो रायजो राजा बोरै गावसोरजों गावसोरखौ भट होयो बेनिसो मोनसे बे पलिसि बेयाव बिसोर खुनु गोदान पलिसि गैला बिसोर गासिबो पलिसियाव जेनजोब्बाय थांनाय बोसोराव 17 बोसोराव हाग्रामा जेबो मावाखै नांबाय बेयाव जेनबाय आरो गोजोन गैयामोन हाग्रामा होनाय समाव माने फुङावसो लाबोबाय होनना बुंबाय बेयाव जेनबाय ओमफ्राय गोदानै माने माबा परिबर्तन सरकार माबा होगोन बिराद डेभेलप खालामगोन स्किम राननाय खोथा बेयावबो होनो हायाखिसै जेनबाय बिसोर इसुआनो गैला दा ओंखायनो बिसोर दिनै बे गोदान माबा लाबोबाय मा 125 एमेन्डमेन्ट बिलआ माने पार्लामेन्टआव पास जानो थांगासिनो दं आरो पास जायोबा माने बिटिसि बायगोन हाग्रामा बायगोन थिनगासिनो दं बे मिसा भुवा खोथा बुंनानै रायजो राजाखौ आन्दायहोनाय बे दा बेखौ अलरेडि मानसिफ्रा मिथिखाबायबो हमनो हाबाय बे जाया 125 एमेन्डमेन्ट बिलखौ अलरेडि 2019आवनो रेडि खालामखाबाय बेखौ माने बिनि माबायानो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि जायनाखि रिपर्ट बेयावनो बुंखाबाय बे होजाया डाइरेक्ट फान्डिं जुदि काउन्सिलफोरनो हरोब्ला बे स्टेटफोरजों खुनु काउन्सिलर माबा थानाय नङा कन्ट्रल थानाय नङा आरो लोगोसे बे माने माबाया एगेन्स्ट द स्पिरिट अफ द कनस्टिटिउसन होनना बुङोब्ला बेखौ खालामब्ला डाइरेक्ट फान्डिं खालामब्ला बेखौ होननाय जादों आरो नोङो बेयाव होननाय जादों मोनसे जुदि माबा जुदि बे डिस्ट्रिक्टफोर बारायोब्ला कनस्टिटुवेन्सिफोर बारायोब्ला जेनेबा 60 कनस्टिटुवेन्सि बारायो होनदों आरोखि बेफोर बुंदों ओमफ्राय बे बिटिसि लेभेलाव जेनेबा पन्सायतनि माबायाव पावार खालामनो गोसोब्ला बेखौ एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव गावसोर स्टेटआव रायज्लायनानै खालामनो हायो बिदिखौनो बुंदों आरोखि जेबो गैया आरो बे फैयोब्ला जे बायथारगोन बे खोथा नङा दा अलरेडि जाया जोबखाबाय बे डेट माने इस्यु बियो दा डिफेन्स बर'आ आं बेखौ बुंनांगौ नङा मोनसे डिफेन्स बर'आ गावनो स्वयं फ्रास्ट्रेटेड जाबाय गावनो जोंजों रायजोआ बे रिप्लाय होनो हायाखिसै थांनाय 1 मास बा 2 मासनि गेजेराव बे गाव बुंबाय बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जों नांलिया गाव बुंबाय गोदान बिल बानायनांसिगौ दा होनब्ला दिनैसो बोरै बे इलेक्सन टाइमाव मारै माने 125 एमेन्डमेन्ट बिल जुदि जाया बे मिसा खोथा बे नङै खोथाखौ लानानै माने गोदाव सोराव बुंलाबायनाय आरो रन्जन दैमारिनि नाम लाबोनानै माने बिसोरो माने रन्जन दैमारिखौ नाम लानानै बेखौ प्रजेक्ट खालामनानै माने बिटिसि काउन्सिलाव माने सिफ खालामनो नागिरनाय बेबो मिसा खोथा दिनै एनडिपिफ्रा दिनै सेस जाबाय बे डिफेन्स बर'मोननि थाखाय सेस जादों इउजि ब्रह्ममोननि माने नैबे प्रमद बर'मोननि थाखाय सेस जादों बिसोर बिटिआर सुक्ति खालामना लाबोनाय बिटिआरनि गेजेरजों माने एफा गोबाव संग्राम खालामनाय एनडिपि 25 बोसोर संग्राम खालामनाय एनडिपि बिनि गासिबो माबाखौ सिमेस खालामना होबाय बिसोर गासिबो बिटिसिनि एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव नंमारगौनि 4 मासनि थाखायल' बाजेट दाखिल खालामदों
बे नङा बे इन्ट्रिम बाजेट बिसोर दाखालि बावो जिरायखेबसो इमिडियेट माने मोनसे बाजेट फार्स्ट सेसन फार्स्ट सेसन हिसाबै बाजेट खालामदों बेल'सो बेथ' नङा बियो नैबेला नैबे इलेक्सन जोब्बाय बाजेट माने मास जोब्बाय जिरायबावनोसै एसे जिरायनाय लोगो लोगोनो बिसोरो बाजेट खालामनांगौ बाजेट खालामनो लागोन माने बेखौलाय मानो 4 बोसोर खालामो बाजेटखौ 4 बोसोर लाब मोनदों नङा बेथ' इन्ट्रिम बाजेट बिसोरो इमारजेन्सि माने काउन्सिलखौ सालायनो थाखाय बिसोर इन्ट्रिम बाजेट खालामदों बिसोर दा इन्टारिम बाजेट स्टेटआवबा जायो बिदिया बे नै इन्ट्रिम बाजेट खय मास सालायनो थाखाय बिसोरनो फैसा नांगौ बेखौ इन्ट्रिम बाजेट इमारजेन्सि खालामनो हरबाय बिसोर बेनि थाखाय जे बे स्टेटआव खालामो ना स्टेट एसेम्ब्लियावबो खालामो स्टेट एसेम्ब्लियाव खालामो बेनि थाखाय जे बेखौ माने नरेन्द्र मदिया बुंहरनायनि थाखायसो बिदि खालामो नरेन्द्र मदिया बे काउन्सिलखौ बोरै इन्टारभिउ खालामनांगौ बिसोर बाजेट इथुबां खालामो आच्छा नरेन्द्र मदिया सोरनो बुंहरखो मा एभिडेन्स दं मा प्रुफ दङ बे नङा बे मिसा खोथा ओरैनो बुंलाबायना बे सिनेन बसुमतारी बेनि बिथांमोननि खोथायाव मोनफ्रोमबो मिनिथाव आरो खुनु माबा गुरुत्व गैया मानो होनबा बिथांमोना थांनाय 2000 जितु 21निफ्राय आरम्भ जानानै 2005 सिम जि प्रमद बर'नि सरकारमोन थगायनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जोबजासिम थगायनानै बिथांमोना मोनसे मावनो हायैनि थाखाय दिनै बिथांमोना बुंनो खुनु मोनसेबो राहा गैयिनि थाखाय दिनै 125 होनांगोन दा बेखौ गथ'फ्राबो मिथिगौ बयबो मिथिगौ दा बेखौ आरो बुंनायनि खुनु खारन गैया सरकार बायनो होननायाबो बे आखायारि आंथ' बेखौ बुंगोनसो इउपिपिएलआव लेखा गोरों गोजा दं डक्टरेट दङ बिराद गोरों गोजा दं बिपिआव लेखा गोरोङानो गैलानो सासेबो अब्ला दिनै लेखा गोरोंफ्रा बेखौ मिथिला दिनै इउपिपिएलआव 3 गोजौ एमपि दङ होनना बुंबाय आरो बेखौ लानानैनो इउजि ब्रह्मआ दा स्टेटमेन्ट होनाय आं मोनसे नुदों मोनसे स्पिच होनाय जे जोङो बिपिएफखौ जों 3 एमपि दंखायो जोंहा ओमफ्राय जों स्टेटआव बिथांमोननि बाजेटखौ जों हरहोआ बेथ' आरो जाम्बा आरो जाम्बासिननिबो राव जागोन बेखौ सासे केबिनेट मन्थ्रिया बुंनो समायना बे आरो जघन्य आरो बे सासे गोरोंनि राव नङा दैदेनगिरिनि राव नङा बेनिखायनो बिथांमोना फारसेनिफ्राय थगायनाय ओरै फेरेंगाबो थगायो राजुआबो थगायो दिपेनाबो थगायो खोरोमदावआबो थगायो इउपिपिएल आरो एबसुनि मानसिया थगायनायजोंनो बोसोरबा बिसोरो बोखा खालामनानै बिटिआरनि मुङाव पिस एग्रिमेन्टनि मुङाव सोरलां खालामनानै जाथिखौ बिसोरो हाखराव लांनायनि लामा लाबायमोन जायनि थाखाय रायजो राजाया बिनि फिननायखौ दाख्लै थांनाय दानबानि सिगां बिटिसिनि इलेक्सनाव होखाबाय बेखौ जों रायलायनांगौ खोथा गैया फेरेंगा बसुमतारी रन्जित बसुमतारी बिथाङा सिडलि बियाबाव 19 सिडलि बियाबाव कन्टेस्ट खालामदों आरो बिथाङा बे 125 बिलखौनो लेक्सार होनानै रोजा रोजा मानसिफोरखौ मटिभेट खालामनो हादों दा बिथाङा बे 125 बिलजोंनो देरहागोन होनना बुंनाय जादों फेरेंगा एबा रन्जित बसुमतारीनि खोथाखौ आं समस्थिनि हिसाबै मिथियो जायगानि हिसाबै बिथाङा बे 19 नं सिडलि चिरां समस्थिया सिगां 31 नं सिडलि समस्थिमोन बिथाङा बेखौ मोजाङै मिथिया जानो हागौ बिथाङा बावैसो धेमाजिनिफ्राय फैनाय मानसि आं बुङाखै बिथांखौ फरेनार्स होननानै नाथाय बिथाङा बे जायगानि नङामोन बिथांखौ दा नैबे इएम एबा मावफुं सोद्रोमा जानाय समाव बिथांखौ मोजां मावगोन होननानै आसा खालामदों नाथाय बिथाङा ओरैबायदि भाषा बुंबाय सासे लेखा गोरों सासे प्रफेसार बेंटलाव साख्रि मोनाखैबाबो मावग्रोनाय मानसिमोन हिस्ट्रि डिपार्टमेन्ट लानानै फाउन्डार नाथाय बिथाङा बेबायदि जे भाषा बुङो ओनसोलाव जोंनि 19 नम्बर सिडलि चिरां समस्थिनि गेजेराव बेखौ मिनियो आरो गथ' गथाय ठाट्टा खालामो बिनि भाषा बिनि राव बिनि सम्पथि खालामनाय बिनि गासै लुथिनाय साख्रि होनाय फिसाजोनो साख्रि होनाय आरो ओनसोलाव गनाय जाया बिजामादैयाबो दाखुधरनि बिहाव बिजामादै एखे होननानै बुंनांगौ खोथा गैया बिथांनि खोथाखौ बुंबा जाम्बाफ्रासो रायलायो दा फेरेंगा बे धरननि केरेक्टारनि मानसि आरो बे जेनगोन आरो बे जेननाया बयबो बिटिसिनि 15टा समस्थियाव जेसेबां जेनग्राफ्रा जेननायनि मोनगोन जिखिनि मोनगोन बिनि खमसिन मोनगोन बेखौनो बुंनानै आं दिनै बिथांखौ राजनितिनिफ्राय ओंखारना थानोसो खावलायदों आच्छा जोङो आरो गोबां फोलावनायनि सम गैया जाहैदों दा बिनि थाखायनो जों दान्दिसे जोङो सावरायबाय जे आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि बे बिथिङाव जों गोबां सावरायदों आरो गोबां बाथ्रा सावरायनो दंबावोमोन नाथाय जोङो टाइमा खाबु होआखै जों बेखिनियाव जोंनि दिनैनि सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय